Hey guys, Khulumbai nोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायना हरनाय थाबाय स दिनैनि भिडिअआ जाहैबाय गाइस दायो बिराद खामानि दं गाइस आं बेखायनो दा बाहेराव ओंखारलांनांगौ दङ स दुगैखांबाय देलायखांबाय बारा एसां देलायाखै जास्ट ओरैनो एसे ओमफ्राय दायो जोङो बाहेरावहाय ओंखारलांसै आरोना स नोंथांमोनाबो जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो गाइस नै गारिखौ पार्कआव दोननानै लानोसै पार्किं खालामनानै लानोसै ओमफ्राय बिनि उनावहाय नायहैनोसै गोदान फेन पुराना फेनखौ लागायला नै दायो जोङो फेनखौल' लाबाय आरोना बाखि खिनिखौ लायासै ओमफ्राय एगजस्ट फेनखौबो लाखाबाय स' लाखाजोबनायनि उनावहाय जोङो सिटि सेन्टारावहाय फैबाय एसे उखैनाय मोनबायमोन नालाय बेनि थाखायनो आं लान्च खालामाखैमोन ओंखायनो इयावहाय जाफैखाबाय आरोना ओमफ्राय गाइस मालायफोरा लान्च खालामनोबा ओंखाम जायो आंना लान्च खालामनोबा मा जायो मम' जायो आरोना ओमफ्राय नै ओरैबायसा मामा गथ'नि मानसिफ्रानो आंखौ मिनिलायलांसिगोन मिथिबायना माने उइकआवनो आङो खेबथामसो थांखायो खोमा ओरैबायसा मिनिथावना माने एडिक्टेड जालांबाय आं मामा गथ'नि मम'जों आरोना ओमफ्राय सुसिखौबो मार जाग्रा जाबाय आं दाना ओमफ्राय नै बेनिफ्राय जाखां लोंखां फैबाय जोङो ओमफ्राय फैनानैहाय नै फेनखौ दा लागायनोसै आरोना रुमावहाय बिराद खामानिलै गाइस आयौ संसार जानाया धेमालि खोथा नङा एसि मोननै रुमाव बाखियाव फेनखौबो नांगोना एसिया मालाबा हामा जाबा फेना बख'गासिनो जोंनिया दा इयावहा होगोन आरोना एसिखौ होबालाय माथिं होगोन এটা লগাই দিয়ক আৰু ফটাফট গৰম লাগছিনা जों फुजानि सिगाङावनो थानो होननानै सानदोंमोन आरोना गाइस खिन्थु जानाय नंला मानो होनना बुंबा बहुद बुस्थुफोर खामनांगौ दङ आयौ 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 माने मा होननो गोलोमजोब्बाय नै गुफुर कालारनि लाबोदो होनाय सिदा खालामनानै होनाय सिदा खालामनानै इदि ওখ মানুহৰ লাভে লাভ দেখছে ওখ হ'ব লাগে সেইকাৰণে চাপৰ হ'ব নালাগে जाबाय ना स्पिड जादोंना जायाखै ইয়াতে ব্লেক কালাৰটো দিব আৰু ন ব্লেক কালাৰ नै गाइस इयावबो लगायखांबाय
ओमफ्राय नै जोङो मोननैल' फेन लगायनायखौ नायबाय थाबाय आरो ना माने मानसियाबा बारा मोजाङै खामानि मावा ना माखासे मानसिफोरा ओमफ्राय जों आरो बेखौबो नायबाय थानो हाया बेनि थाखायनो ओंखारबोबाय आरो ना ओंखारबोनानै आङो बे बेलकनियावहाय बेबायदि हेंगिं चेयारखौहाय लांनो नागिरदों आरो ना स' बेखौनो मोनसे दखानावहाय सोंफैदोंमोन बेसेसो होननानै प्राइसखौहाय स' नोंथांमोनाबो नायबाय थादो आंजों लोगोसे কিমান মান কেজি কেপাসিটি 1.5 কুইন্টাল লৈ লব 1.5 কুইন্টাল এটো কি হয় কি দি বনাইছে লাইলন হা লাইলন নাইলন কিমান মান এটো প্রাইসটো এটো 19000 19 একেবারে কিমান লব লব ফ্রেমিংটো বৰ দাম আছে ফ্রেমিং তলৰটো আয়ো হে তই ভাঙি দিব দে তলৰটো আয়ো হে তই ভাঙি দিব দে আনো উঠিলে আনো দেখো না দুটো ছিল না আমরা এক পোস্ট করে অনলাইনে খাইছিল কম কমতে দেখাইছে এইটো আমরা পোস্ট করে আছে তো তাত এই পাক লাগিছে তাত নাই সাফা করা আছে তো ও লম্বা করতে দিলে উঠে আর বাবা নিয়ে সাফা করতে যদি মানে ঘুরে থেকে উঠিয়ে অনলাইনে দেখুন কম কি দেখাইছে অনলাইনত কোনো কষ্ট কৰিব নপৰিলে আছে পাইলে হাত হাত তহঁতে পাই যাব এইবিলাক বেছি দিন নাথাকে এটো কিমান মান সাইজ মানে ইয়ার মতে स' गाइस बे हेंगिं चेयारखौहाय 17000 होननानै बुंदोंमोन आरो ना ओमफ्राय नै अनलाइनावहाय आङो खमावनो मोन्दों आरो आं नायनाय बायदिखौहाय 9699 रुपिसावनो मोन्दों माने क्वालिटिया चिपबो जानो हागौ अनलाइननिया बाट मोनगोन खोमा एसांसाङावनो नै 9799 ओमफ्राय नैबे ग्रीन कालारखौबो मोजाङानो नुदो आङो माने आंनि बेलकनियावहाय नांगौ नालाय बेनि थाखायनो लानो नागिरदों आरो ना भिडिअ सिडिअ बानायनोबो मोजां जागोन ओमफ्राय दा आं माने अनलाइननिखौ बिहरनो ना अफलाइननिखौ लानो बेबायदि जागासिनो माने अनलाइनावहा खमाव मोनदो खिन्थु अनलाइननि बुस्थुफोरखौ बारा फोथायजायाना मालाबा चिप क्वालिटिनि फैयो बेखायनो माने आङो कनफिउज आरोना जुदि गाज्रि फैयो बिदिबाथ' फैसाया ओरैनो थांगोन फैसायाथ' दैयाव मोननाय फैसा नङा नालाय ओमफ्राय नै बिथिंबो दंमोन आरोना दामिनिबो दंमोन एसे खमनिबो दंमोन ओमफ्राय आङो नैबेबायदि गुफुर कालारखौबो मोजां नुदोंमोन स' नोंथांमोना एसे साजेस्ट खालामहरबानो जाबाय आंखौ बबे कालारा मोजांसिन नुगोन ना आङो मा कालारखौ लानो बिराद कनफिउज जायो गाइस आं इदि नायबाय थाबाथाय नाय नोंथांमोना स्क्रिनाव आं नोंथांमोननो दिन्थिदों ओमफ्राय गाइस आं नोंथांमोननो इच एन्ड एभ्रिथिं माने आं नोंथांमोनजों शेयार खालामो आरोना खिन्थु बेयावहाय नेगेटिभ माइन्डनि मानसिफ्रा सानगोन देखायसोदो गावनि बायगोनखौनो गावनि माबाखौनो बिराद लेभेल मारिदो इदि सानगोन खिन्थु बिदि नङा आरोना नोंथांमोना गुबुन इउटुबारफोरखौबो नायबानो जाबाय माने जोंनि बर'निखौल' होनाखै आं गुबुन गिदिर गिदिर इउटुबारफोरनिखौ नायबानो जाबाय नोंथांमोना बिथांमोनाबो सब बुस्थुखौनो शेयार खालामो जेनेबा साबस्क्राइबारफोरखौ गावनि फेमिलि बायदि सानो नालाय बेनि थाखायनो शेयार खालामो आरोना स' नोंथांमोनाबो जाय बुजिनो हानायाथ' हाखागोन ओमफ्राय नै बेखौहाय आं बिराद मोजां नुदोंमोन ओमफ्राय माने बियो डाबल स्टेन्ड नालाय ओमफ्राय नोंथांमोना माबोरैहाय नुदो कमेन्ट सेक्सनाव खिथाहरलाय नै बियो दामसिन आरोना डाबल मोननै स्टेन्ड गोनां नालाय ओमफ्राय सेफटियाबो बांसिन जागोन नै 17500नि स' नोंथांमोना कमेन्ट सेक्सनावहाय आंनो खिथाहरबानो जाबाय मबे कालारखौ लानांगौ आरो डाबल स्टेन्ड गोनांखौ लानांगौ ना सिंगल स्टेन्डखौ लानांगौ बेखौ खिथाहरबानो जाबाय ओमफ्राय बेनि उनावनो जोङो बेसिनबो नायनो थाखाय बे डाइनिं दोननायावहाय बेनि थाखाय बेसिना बेयावहाय लागायनांगौ नालाय ओमफ्राय जों माने एसेबां एक्सपेन्सिभ बुस्थुफोरखौ लगायाखै आरो ना मानो होनना बुङोबा जोङो माने उनावहालागै जों बे फ्लेटआवहाय थाबाय थाया नालाय आंथ' फ्लेटआव थानो मोजां मोना जिमानखिनि थाबाबाबो माने गाव हा थुख्रासेबाबो न' फिसाबाबो गावनि न'आव थानायनि मजायानो बेलेग आरोना जेनेबा नोङो हायावहा थाबा मोजां नाङो आरो न' बिदि फ्लेटआव एपार्टमेन्टआव थानानै मोजां नाङा स' बेनोसै ओमफ्राय बेनि उनावनो एसे पुस्काबो जानो थांबाय जोङो जि गोथाव पुस्का बानायो जोंनि खाथियावनो बानायो आरोना बे मानसिया फानो नै दायो जोंहा पुस्का जालायनोसै फैदो उफ गाइदा दासो मोनफैबाय नै ओमफ्राय गोलोमजोब्बाय दायो आङो फ्रेश आप जानानै लानोसै स' गाइस आरो जों फैबावलायबाय नै
दुगैस्रां लोबस्रां खेबसे नायनो होननानै आंना मेगनानो बुथुब जानानै दङ नै माने ग्रिल होदोंमोन आरो फर सेफटि पारपस नायनोसै माबायदि ग्रिलखौ होलांखो मानसि गैयाबा बारा मोजां मावाना मानसिफ्रा आयदै लिफानो माला जागोन मिथिला नै होबाय आरोना इसानियाबो बिदि होनाय दंमोन नालाय जोंहानिया माबासिन नामा चलो white इयावहा वालपेपार होगोन नै गाइस जोंनि कालार होजोब्बाय इथिंनिखौ होबाय ना एसे मोजां इयावहा फुल दोननो हासिगोन दा आंनि चुटकुसा गार्डेन माय गड एसे मोजां इखौ मानो साफा खालामासै जि मोजां जाबायना इयावहा जि प्लान्टस मोजां दोननो हासिगोन वाव इयावहा आंनि शेयारखौसो लाबोगोन आं ओइदियाव होनानै मानो सुफुंबावनो हाला होमबा इयाव अखा गोलैलाना एबारनिफ्राय हा सारसनबालाय वाव जि मोजां मोजां मोनसोबाय आं इखौ होनायखौ इयाव शेयार होनो हासिगोन ना बे हेंगिं शेयारखौ नै गाइस एसे जोंनि लेट्रिनखौबो नायदो आरोना नै कमोडनि प्लास्टिकखौनो खेवाखै आरोना खिनो मिस्ट्रिफोरासो खिगोन इयाव गिजारबो लगायनांगौ ने So guys, नै इथिंनिखौबो होदो आरोना वाव अखासो हाबाय नामा नै इथिंनिखौबो होबाय आरोना बेयावहाय डाइनिंआ थागोन जेराव इथिंबो दोङो नै मोजाङानो जाबाय ना जि मोजां गार्डेन बानायनो हासिगोन नाना दायो किचेननि माबा माबि बानायनायनि मेजारमेन्ट लागासिनो आरोना गाहायावबो बे गोजौआवबो बानायहोनांगोन ना बेनि थाखाय बहुत खामानि दंबावो गाइस मानो टेनसन जानानै रानथेंथें नुलायलाय मारदोलै नोंखो टेनसन भाई जोंहा आब' गेमस्रियाथ' बिराद मिनिगासिनो खिन्थु जोंहा दा लावदुमासो बिराद टेनसन पानिदो आइरन गैमारा उनावसो मिथिगोनलाय नोंगो So guys, मा होनो जोङो दायो बाजार खालामनो थाखाय थांगासिनो आरोना मैगं थाइगं गैला लायनो थांगासिनो दायो ओमफ्राय जोंनि जायगायावहाय बिराद जोंनि जायगायाव माने गुवाहाटीयावहाय बिराद दुर्गा फुजानि डेक'रेशनफोर बानायबायानो आरोना ओमफ्राय नोंथांमोननि जायगायावबो एबारै दुर्गा फुजायाथ' बिराद गोगोमै जागोन जानो हागौ मानो होनना बुङोबा 2 years 3 years ओरैनो थांबायानो होनजायो कर'नानि थाखाय ओमफ्राय नोंथांमोना आंखौ साजेस्ट खालामलाय जे आं बबे जायगायाव दुर्गा फुजा नायनो थांनांगौ बबे जायगायाव साबसिन दुर्गा फुजा जागोन बेवहायनो थांगोन आरोना स' नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव खिथाहर आब' गेमस्रि बे जायगायाव ओरैबायदि दुर्गा फुजा मोजांथार जायो बेयाव फै होननानै बुंहर आरोना आंखौ साजेस्ट खालामहर जे आं बहा थांनांगौ माने आउट अफ आसामखौ नङा जेनेबा आसामनि सिङावनो आरोना बबे जायगायाव मोजांसिन दुर्गा फुजा जागोन आरो बबे जायगायाव इन्ट्रेस्टिं नाङो नायनो थाखाय फुजाखौ बेयावहाय ओरैनोथ' फुजाखौथ' फार्स्ट दिनानो फुजा होखागोन नालाय मेला सेला जानाय बेबायदियावहाय आरो सबजि लागासिनो
हाबसि बेलटला बाजारावहाय बाजार खामखांबाय गाइस नै थांनोसै मानसिनि जिउआ बेनोसै बाजार खामलायदो जालायदो संलायदो सुलायदो थालायदो होनदो स' गाइस आङो मोनफैनानै दुगैखांनानै ओमफ्राय आङो क्रिम फोननानै थाखाबाय आरोना नाइट क्रिम ओमफ्राय लिप बाम ओमफ्राय दायो आङो ओंखाम जानोसै नाखौ मादो संखोथाय लाव ना गाइस दिनै बिथिं थांनानै बिराद मेंबाय ओंखाम जाबाय नै आङो स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ बाय बाय